खुलुमबाय, आं प्रिया नार्जारी। गिबियावनो नोंथांमोन गासिखौबो आंनि नार्जारी निउस आपडेट चेनेलाव बरायहरग्रोनाय थाबाय। रादाब नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय। फैदो दानिया खौरांखौ जोबजासिम नायलांदो। जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस आरो इउपिपिएल दोलोनि बिजाथिफ्रा गाव गावनि नमिनेशन लाइखौ गथायखांनायनि उनाव बिपिएफ दोलोनि बिजाथि सुथ' बसुमतारी बिथाङाबो लोब लोब रायजो राजाफोरखौ लानानै चिरां जिल्ला बेंगिरिनि मावख'आव नमिनेशन लाइखौ गथायो। मैयानि बे नमिनेशन लाइ गथायनाय हाबाफारियाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी, बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, दोलोनि गोबां दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। मैयानि बे बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोजों जुजिनो हानाय रावबो दोलो गैया आरो बिपिएफ दोलोआ उफ्रा बिसायख'थियाव 80,000निबो बांसिन भट लानानै देरहासार जागोन होननानै दाबि खालामदों आरो 17 बोसोर सोरखार सालायनायाव बिपिएफ दोलोआ मा खामानि मावदों आरो मा खामानि मावाखै बेखौ रायजो राजाफ्रानो नुदों होननानै फोरमायथिदों बिथां हाग्रामा महिलारीया। नाथाय बबे राजखान्थि दोलोआ बेसेबां भट लानानै देरहासार जानो हायो बेखौ उनावसो नुनो मोनसिगोन। हाग्रानि मैदेरा सुबुं थाग्रा ओनसोलाव फैनानै सुबुंफोरनि न' बांफोरखौ सिफायनानै खहा खालामनाया गोदान खोथा नङा। फिन आरोबाव तामुलपुर जिल्ला सेसापानि दक्षिण बरपेरायाव हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै गामि ओनसोलाव हाबफैनाय हाग्रानि मैदेरा मैया हरनि 7 रिंगासो समाव सुति सरनियानि थाग्रा न'खौ सिफायनानै सोरलां बोरलां खालामनायजों लोगोसे बारिनि गय बागानफोरखौबो सिफायनानै सिलिंखार खालामनानै गालाङो। न' बिगोमा सुति सरनियाया फोरमायथिनाय बादिब्ला हाग्रानि मैदेरा थाग्रा न'खौ सिफायनाय समाव बिसना सिङाव हाबसोनानै दङमोन, नाथाय हाग्रानि मैदेरा सुति सरनियाखौ सुन्दायजों हानहरनो नाजानायाव सुति सरनियानि मेगन आरो मोदोमाव गोब्राबैनो जोखोम जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो साखाथिनि बिनिता सरनियानि थाग्रा न'खौबो बोफाय बोसि खालामनायजों लोगोसेनो जानो थाखाय दोननाय माइरंखौबो जालांनानै आलाय सिलाय खालामनानै गालाङो। मैदेरा न'खौ सिफायनो थांनायनि सिगांनो गावनि जिउखौ रैखा खालामनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, जायनि जाहोनाव बिनिता सरनियानि न'खौ सिफायलांनायाव बिनिता सरनियानि न'खरनि सुबुंफ्रा जेबो खहा जायाखै होननानै फोरमायथिदों। न' सिफायजानायनि दुखुजों आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारनि हाग्रा बिफाननियाव मदद होनो थाखाय खावलायदों दुखुथिया न'खरनि सुति सरनिया आरो बिनिता सरनियाया। उफ्रा बिसायख'थिखौ लानानै सामगुरि बियाबाव गोबां दावराव दावसि बुलाय सोलाय जानायखौ नुनो मोन्दों। बिजेपि आरो कंग्रेसनि मावथिफोरनि गेजेराव नारा नाथा बुलायनाय जादोंमोन। बिजाथिलाइ गथायनाय सानावनो मोननै हान्जानि गेजेराव गोबां नारा नाथा जानायखौ नुनो मोन्दोंमोन। कंग्रेसनि बिजाथि तानजिल हुसेना गावनि बिजाथिलाइखौ गथायनानै फैनायनि उनावनो बिजेपि दोलोनि मावथिफ्रा लामा बेंथेनायाव मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव नाख्रां नासि बुलायनाय जादोंमोन। बे नाख्रां नासि बुलायनायनि जाहोनाव सासे बिजेपिनि मावथि बिपुल सयकिया मुंनि सासे सुबुङा गोब्राबैनो जोखोम जादोंमोन आरो बे गोब्राबैनो जोखोम जानाय बिपुल सयकियाया मैया रुंसारि जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। सामगुरि बियाबाव बिजेपिनि मावथि बिपुल सरनियानि थैनाय खौरांखौ मोननायनि उनावनो सामगुरियाव दायो मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों होननानै मिथिनो मोन्दों। जम्मु काश्मीराव फिन आरोबाव उदखारिफ्रा भारतारि रौनिया हान्जानि गारिखौ गाग्लोबदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय 24 अक्ट'बर खालि जम्मु काश्मीरनि बारमुल्ला जिल्लानि लाइन अफ कन्ट्रलनिफ्राय 5 किल'मिटार गोजानाव थानाय बरपात्रीनि साखाथियाव हरखाबै भारतारि रौनिया हान्जानि गारिखौ गाग्लोबदों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला उदखारिफोरनि गाग्लोबनायाव 2 रौनियाजों लोगोसे 2 नोगोरारि सुबुंनि जिउ खहा जादों। राष्ट्रीय राइफल्स इउनिटनि रौनियाफ्रा नोगोरारि पर्टारफोरखौ लानानै मोनसे कनभयआ आफ्राबाद रेन्जनि नागिन बस्तिनि थांबाय थादोंमोन आरो बे थांबाय थानाय समावनो हरखाब खाबु लानानै उदखारिफ्रा 5 किल'मिटार गोजाननिफ्राय बरापात्रीयाव 2 रौनिया हान्जानि गारियाव गुलि गावहरो, जायनि जाहोनाव बे गुलि गावहरनाया 2 रौनियाफोरनाव नांनानै दुखुनांथावै जिउ खहा जायो। बिपिएफ दोलोनि एमएलए बिथां रबिराम नार्जारिया मैया सोनाब क'क्राझार बिधानसभा बियाबाव गाम्बारिबिल नारेंगुरी रड आरो दालां घग्रापार दालां, खोला सिंगिमारि गुबुन गुबुन ओनसोलफ्राव दावबायहैदों आरो दालां लामाफोरखौ आसाम सोरखारनिफ्राय लाबोनाय बुहुमनां बेग पुन्जिनि रांजों सोनाब क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गं 11 दालां लुनाय जागोन होननानै खोथा होयो। जेराव दालां लुनो खोथा होनाय जायगानि सुबुंफोरा जोबोद गोजान आरो जेबो फोनांजाब राहा गैयै जायगा। बे जायगाफ्राव थांनानै मैया सुबुंफोरनि खौरां लानानै जायगानि सुबुंफोरजों सावरायलायो बिथां रबिराम नार्जारिया। धेमाजि जिल्ला जनाय महकुमा मेसाखि रामसिं गामिनि थेमब्रा ब्रह्मनि 23 बोसोरनि फिसाज्ला भबेन ब्रह्मआ थांनाय 22 अक्ट'बर खालारनिफ्राय बहाबा गोमानानै दङ। गोबां नागिरसेयावबो न'खरनि सुबुंफोरा भबेन ब्रह्मखौ नागिरनानै मोनाखै, जायनि जाहोनाव न'खरनि सुबुंफोरा 6901695240 बे जानबुं नम्बराव सोरबाफोर बहाबा नुयोब्ला फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों।
करीमगंजनि भारत बांला सिमानि साखाथियाव सानै बांलादेशी आइजोआ गावसोरखौनो हिन्दुनि सिनायथि होनानै हाबनो नाजादोंमोन, नाथाय आसाम पुलिसआ बिसोर सानै बांलादेशी आइजोखौ हमनानै गावसोरनि सिमायाव हगारहरफिनो। हमजानाय सानै आइजोखौ प्रियंका गाइन आरो सासेखौ शिवली आख्तार होननानै सिनायथि होदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।